लोगोफोर जोंहा बि सेक्सनावनो दायो सासे दंबायो दा बिथाङाबो माबायदि अरेल टेस्ट खालामो बेखौ जों आनजाद नायनोसै दा गिबियावनो नोङो नोंनि सिनायथिखौ लाग्रोदो दे। देंखोरानि मोसाहारि ना दायो नोङो गिबियावनो बेखौ बुंबानो जाबाय। खामखौ नायनानै जोङो खामनि महर आरो सिनायथिखौ नायनानै जोङो मोनबेसे बाहागो राननो हादोंमोन आरो बिनि जायखिजाया मोननैसो बिदिन्थि मोनगु बाहागो ना बिनि मोननैसो बिदिन्थि होदो। दायो बुं नोङो खामनि रिंसारथि फारिया गासै मोनबेसेथा जायो? 9टा दे 9टा जायोना आगदाथिंजाय मा सोदोबा गाबो आरो आगसिथिंजाय मा सोदोबा गाबो बेखौ बुंलाय फारियाव। ओमफ्राय दायो बुं नोङो आगदाथिंजाय थानाय सोदोबफ्रा बबे क्लज बबे अपेन? दौआ अपेन। बेनिफ्राय आगसिथिं थानायखौ बुं। दायो बुं नोङो खामनि जि गिबि गाहाय गेलेथाय रिंसारथि फारि गलां फारि बेखौ फारि बुंनो हागोन। दायो मोनसे बुंबाव नोङो माखौ दाजाबनानै जोङो फिउ सोदोबखौ मोननो हायो? गोम दाजाब दं ना। दायो बुं नोङो मोसाग्लांनायनि फर्मुलाखौ रोजाबलां। बेयाव मोनबेसे माबा बिसान दंमोन? बागुरुम्बायाव मोनबेसे बिसान थायो? बिसान मोनबेसे बोखावथि? 2 बोखावथि ना। दानिया बैसागुनि तालखौ रोजाबलाय। आरजनि तालखौ रोजाबलाय। दायो नों बुं खामखौ नोङो मानो सोलोंदों जेनेबा मा जानो थाखाय? आरो बेनिफ्राय बुंलाय नोङो गराय दाब्रायनायनि फर्मुलाखौ। Master जाखोलाय
Naibo. Ayo. Apa lama senjala bol gelang ini benda. Tayo na guys, kaya nang ini sebagai misi formula po. गुबै खामा जोंहा माजों बानाय जानाय दंफांजों बेनिफ्राय खामखौ जेब्लायबो जों मायाव लानानै दामो जानजियाव लानानै दामनांगौ जायो ना